Ubpf! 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 जय बर' हारिनि जय बर' हारिनि दिनै इउनाइटेड बड' पिपल फेडारेशना नलबारि जिल्ला कमिटिखौ जोङो दाफुंनो हाबाय जोबोद गाजा गोमजायै जोङो दानानै होबाय गोबां मानसिफोर फैदोंमोन आरो बुद्धिजिबिबो फैदोंमोन आरो सानैसो मोजां रिटायार्ड मानसि फैदों आरो जोङो आफादगिरि महरै जों मोननो हाबाय धरनीधर ब्रह्म आरो नेहाथारि महरै जोङो जोंसार स्वर्गियारि बिथांमोन सानैखौ जोङो दिनै मोननो हाबाय आरो आसा खालामदों आङो बिथांमोननि जा दिनैनि एक्टिभनेस जा खामानि मावनाय बिसोरखौ नुनानै जों आसा खालामदों बिथांमोना नलबारि जिल्लाखौ गाग्लोबनो हागोन आरो मोजाङै बेंलांनो हागोन गोबां मानसिफोर फैदोंमोन अखा बोथोरमोन एसे बोथोराबो गाज्रि जादोंमोन उनाव बयबो फैजोबदों फैनानै जोंना दिनै नलबारि जिल्ला इउनाइटेड बड' पिपल फेडारेशनखौ जोङो दाफुंनो हाबाय दिनै जोंनियाव बांसिन दा 70%आनो लाइमोन आरो 30%आ एसे एजेड बिथांमोनखौ जोङो आफादगिरि आरो एडभाइजाराव लाखिदों जा लाइमोनफोरखौ जोङो सेक्रेटारि लेभेलाव लाखिजोबदों दिनै मथा मथि 220 जनसो मेम्बार फैदोंमोन गासैजों मानसिफोर फैदोंमोन अखा बांखाबाबो सौसा फैनानै आफादखौ दाफुंनायाव मदद खालामफैदों मिरुनिफ्राय जोङो आफादगिरि डक्टर गाम्बार मुसाहारि आरो आं जेनेरेल सेक्रेटारि डक्टर बाबु बर' आं आरो हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल सेक्रेटारि गेम्स एन्ड स्पर्ट्सनि सेक्रेटारि कालचारेलनि सेक्रेटारि गासैनिबो बिथिंनिफ्रायनो जों नुजाहैनो हादोंमोन आरो जों थांदोंमोन आरो जों बयबो जिल्ला आफाद दाफुंबा जों बयबो थांखायो आरो थांनायाबो मोजां थांनानै जों गावबो प्रेक्टिकेलि नायनानै जों मेम्बारफोरखौ सेलेक्ट खालामनानै लागासिनो दं जोङो गासैजों 15 जन ना जों बाहागो लादोंमोन दिनै मिरुनिफ्राय बिथांमोना जे समायखिरा लानायफोरखौ बे समायखिरा लानायखौ जोंना उइथिन 1 मान्थ जानांगौ जोङो बुंदों जों बे जुलाइ नङाबा आगष्टनि फार्स्ट उइकआवनो जों समायखिराखौ लाजोबगोन बिदि होननानै आफादखौ दैदेनलांनो थाखाय साखाफारा जागोन आंनि मुङा श्री धरणी चन्द्र ब्रह्म दिनै माने बर' खौसेथि गौथुमाव जि मोनसे जों नलबारि जिल्ला आफाद दाबाय बे आफादनि आफादगिरि हिसाबै आं दा जोंनि नलबारि जिल्लानि बर'नि जि समस्या बे समस्याखौ जों जेसेबां हागौ माने सल्भ खालामनायनि थाखाय जों माने नाजागोन समाया मा दिन्थियो बेनि थाखाय जोङो माने साखाफारा जानानै जोंनि जि कमिटिनि जोंनि बिबानगिरिफोरखौ जों लानानै आङो खामानिखौ आवगायलांनो थाखाय आं नाजागोन बेसेबांसो बर' जिल्लायाव रायजो बेथ' मिनिमाम जोंनि नलबारि जिल्लायाव गतानुगतिक माने 85सो गामिफ्रा रायजो जानानै दं बे गोबां भटार्स हिसाबै बेसेबां जायो नैबे नलबारि जिल्लायाव भटार्स हिसाबैथ' दा जों बारा केलकुलेसन खालामाखै गतिके जोंनि मौजा हिसाबै आं माने 20,000सो दंमोन जोंनि जितु मौजा नतुन दहर दा नलबारि हिसाबै माने 80,000 1 लाखनि भितराव दं बर'फोर नलबारि जिल्ला UBF बिथांमोना दं दा बिथांमोननि जि माने अर्गेनाइजेसन बे अर्गेनाइजेसना जोंनि साननाय बादि जाफुङाखै बिनि थाखायनो जों दिनै गोदानै UBPF माने जितु माने इउनिटि जितु अर्गेनाइजेसन नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन बेखौ जों माने दानानै जों बर'नि समस्या जि गांनाय उखैनाय जोंनि माने सोलोंथाइ जेरै माने अर्थनैतिक रांखान्थि समाजारि बेखौ जोङो माने स्ट्रं खालामनो थाखाय जों आगान नोंथांमोननि गामि इयुनाव मथा मथि माने 20-25टा दैदेनगिरि एज ए सेक्रेटारि बिबान मोनबाय दा नोंथांनि मुं आरो नोंथाङा माबायदि बे जिल्लाखौ दैदेनलांनो थाखाय नोंथाङा थांखि लादों आंनि नामा जोंसार स्वर्गियारि आं दिनै खौसेथि बर' गौथुमनि जेनेरेल सेक्रेटारि बिबानखौ मोननो मोनदों बे बिबानखौ मोननो आं जोबोद गोजोननाय मोनदों दा जोंनि नलबारि जिल्ला एज ए बर' हिसाबै जों बुंनो थाङोबा बिभिन्न धरনের समस्या दङ जेरै लामा दामा जोंनिया हामा बिदिनो स्कुलफ्रा रेगुलार जायाखै
बेफोरखौ जोङो बेफोरनि सायाव जोङो उनाव पदक्षेप लागोन होनना सानदों। नोंथांमोना बे समायखिरा लानाय हाबाफारिखौ माला लानो सानदों? जों मथे 10-15 भितर लानो सानदों। दा गोबां रायजो राजाफोरा जे नोंथांमोननि सायाव बिसास लानानै नोंथांमोनखौ बिबानगिरिथिखौ नोंथाङा होगोन। जों फार्स्टआवनो दा समायखिरा लानायनि उनाव जों गामि गामि हाबगोन। बेनि उनाव जों जिखिनि समस्या दं बेखिनिखौ फार्स्ट जों नायग्रोगोन। बेनि उनाव जों रायजोनिफ्राय माबायदि समस्याखौ समाधान खालामनाय बेनि सायाव जों माबा लागोन। সুন্দৰ হৈছে তাৰমানে এইটো আমাৰ চেণ্ট্ৰেল কমিটিয়ে যেতিয়া আহিলে আমাৰ ইয়াতে ক'লে দে UPBFৰ মানে এটা জিলা কমিটি গঠন কৰিবলৈ সুন্দৰ পৰিস্থিতিৰ মাজত সুন্দৰ আছে আৰু মই আশাবাদী যে এই মানে সন্থাটোৱে আমাৰ বড়োৰ যিটো অভাৱ অভিযোগ আমাৰ যি বিভিন্ন ধৰণৰ সমস্যা আছে নিশ্চয় সমাধান কৰিব আৰু এইটো লৈ মই বৰ আশাবাদী।